Hello everyone, welcome back to my YouTube channel JBDTS Family YouTube channel बयखौबो बरायबाय खुलुमबाय लोगोफोर लोगोफोर नै मेला बानाय फेसरिखौनो जाबाय आरो आङो गारनो अननानै मा जायो मिथिया सानैला सेवाखै आरो सायाव थुना फैना बिसिनाव उन्दुना फैना बावब्रेंब्रें जाबानो जानो बेसेनायमोन आरो बान्दा कबिनि पक'रि या दाउ दिरुननायखौ नायाखै आरो ओमफ्रायो गग्रा सिङावनो दंना बाहेरायाव ओंखारखो नायनोसै आरो आङो ओमफ्राय एंखुरबो होना दोनखादोंमोन आरो जोब्बायना माबाय नायनोसै आरो गोथारान खांसोदोंमोन स' बिदिबा नायलांबाय थादे आंनि भिडिअखौ लोगोफोर स्किप खालामनाङा जोबजासिम नाय आं फिसा गोरलैखौनो महाबा लाना थांबाय आरो दाउ बिमायानो गैया दायो ओमफ्राय दा नागिरनांसिगोन आरो मथिं दङ थाखाय नुबाय आरो ना नै मालाबानिखौसो दंफैयो मानसिजों गोमोन नंथारा आरो दाउआ नै फिसा गोरलै मासे फोथैबाय आरो बियो बेयावसो दंफैयो आरो बियो दा नायथाल'सो थासिगोन दा दाउ बिमाखौ नुबाय आरो दा मोजां मोनबाय गोसोखौ नाबा गुद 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 मोनलायलायबायमोन आरो नैबे जार्सि नोंथांमोना जार्सि मोसौ नुदोंना नुवाखै नै जार्सि मोसौ आरो बियो जार्सि मोसौ नैबे गाबिन बैयो बेमार जाना दं आरो माने नैबेयो बिमा बुरि बैयो फिसा आंनिया खामानि दंबावो आरो ओइयाव बोरमा खि सिबनांगौ आरो नोंथांमोननो आं खिथिबाय थाला बोरमा खि सिबना लाग्रोनि बाय आबे सिखालबाय बोलो आबे सिखालबाय दै गुड आफ्टारनुन नै मबाइल हानो र दानिफ्रायनो जानि आबेया नै सिखारबाय आरो नै फ नै लोगोफोर हासिब सिबनो गैया आरो हासिब दाननोसै आरो आङो नै जा हासिबखौ नैबे माबा गय बिलाइजोंसो माबायो आरो सिबो आरो हासिब बेजोंसो सिबो सिथ्लाखौ बेखौ आं दाननानै हासिब खागोन आरो नाब्लिनि मन्दिराव हाबनो टाइम जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मन्दिराव हाबहैसै आरो आङो मन्दिराव हाबनायखौ खिथिबाय थाला मालाबा खिथिगोन नोंथांमोननो स' बिदिब्ला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ बाय बाय